बा मा दंसै बेयाव मा दं दाउ बेदर दाउ बेदर नैबे दाउ नैबे अमा हांनाय आरो बेबो अमा हांनाय बा बिसोर अमा आरो दाउ दंबावो नैबेबो अमा बेबो अमा ना बै खनायाव नाय नै बिलाय बे नै बेयाव आरो दाउ दंबावो बेयाव बे दाउ नै बिथिंलाय आरो बिथिं मा होनो ना देदों नै बिदि दामनायाबो सोलिगासिनो दं नै मिउजिकआ नै बिथिं ना एवगासिनो नै आरो बिराद स्पेसियेल माथोलै नै हेपि बिहु हेपि बिहु नाया नै मा ना बिलाय बेयो माने माबामोन मा ना मोननो 70 केजि जानायमोनलै आदसा 70 केजिखौ जों मिलायना दाना लाबोदों आरो 70 केजि ना 70 केजि मासेयानो एसे गिदिर नै बेखौ हांबावगोन ना दे बरिया आरो लोंग्राया सोर खालामनो लाबोगासिनो बेदर मोनबासो ना दे बरिया